belai kha khamani bisingti tini oro ma phaikya tamani bagi himalay जों साल गोबां मरमै 2018 to 2020 अब बिसिबो वेलफेयर डिपार्टमेंट नितै स्पन्सर बिएतै डीएलएड नि बागै जनो फातर खबर हका आबनि जतो नांगमानि रां पैसा तै कोर्स फी हस्टेल फी तै थांलायसनि आबनि रांखा गभर्नमेन्ट जोंनो रेनानि क स्पन्सर फियाबा जोंनि बिसा नि थांका जोंनि फाइनाल एग्जाम पाइ थांमानि डीएलएड तै बिएड फियाबा ताबुबो कोर्स फी जोंनि वेलफेयर डिपार्टमेंट जे कग्रि मानि तै ताबुबो कोर्स फी क्लियारिं याखौ हाइनि बागै जोंनि सार्टिफिकेट तै मार्कशीट ताबुक जरा जों एग्जाम पाइ मानि बिसिसा ngैबो जों ताबुबो मानियाखौ आबनो तै जों वाइ गोबांनो वेलफेयर मिनिस्टार नि थानि तै डाइरेक्टर नि थानिबो थाङै जों कक सालायखा जोंनि जों जालकमा माथाकनानि बागै जोंनि कोर्स फी कमप्लिट खालामनानै फियाबा बरफ जोंनो कग्रि वै साल गोबां मा लायरि रहखा हाइनि बागै जों बेलाय खा खामानि बिसिंतैनो दिनि बिएड नि स्टुडेन्ट नङै दैदु पोस्ट अफिसाव जोंनि बरम गोनां डेपुटि चिफ मिनिस्टार तै हास्टेनि बरम गोनां चिफ मिनिस्टार दं जों जोंनि लेटार लिरनानै बागै मा फायखा जों आबोनो नायो दाक्ति जोंनि अजों जालावना मा थांना नोंथों जोंनि हास्टेनि गभर्नमेन्ट फायखोबा वेलफेयर डिपार्टमेन्ट नि मिनिस्टार जोंनो दाक्ति जोंनि पोस्ट दिनारिबो जोंनि जों जानो मा थांना नोंथों